दिनैनि ब्लगा एसे आलादा रोखोमनि जागोन रायजोफोर आङो दाबसे जायगायाव थांगासिनो दं नोंथांमोननोबो दिन्थिगोन बिदिब्ला आंजों लोगोसे आङो दा कारावनो दङ आरोना थौदो आंजों लोगोसे थांफा दिनै नायलांबाय थादो नोंथांमोनाबो भिडिअखौ जोङो नै फैयै फैयै फाइनेलि उदालगुरि मोनफैबाय बेवहाय आङो एसे दा माने बाजार खालामनानै लानि आरोना तरमुस लानि एसे बिराद गरम माने बोथोरा एसे बाजार खालामनि आरो लाव लानि आरोना दानिया जों जात्राखौ स्टार्ट खालामलायबाय थांबाय थादिनि आंजों लोगोसे नायलांबाय थादो नोंथांमोनाबो जोङो एसे माने ओंखारलायबाय आरोना नै एसे साहा लोंनानै लादिनि बेवहाय आङो एसे माने नास्ता खालामदिनि नास्ता बेलेग जेबो गैया आङो माने मिस्थि जानो लादों आरोना नोंथांमोननो एसे दिन्थिबाय आङो नै आङो माने मिस्थि जानोसै बेहाय आरोबाव फिन जोङो जात्राखौ स्टार्ट खालामलायबाय नै थांगासिनो आरोना मोनथारसिगोन रायजोफोर आङो नोंथांमोननोबो एसे दिन्थिलांगासिनो दं आंजों लोगोसे नायलांदो आरोना हेलौ एभरिवान बरायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव दिनैहाय दंफैयो नै बेबायदि माने ड्रेगन बागानावसो आरोना नोंथांमोननोबो एसे आङो दिन्थिनो लादों एक्सुवेलि आङो दिनैहाय दंफैयो नैबे उदालगुरि साइडआव दंफैयो आरोना बेबायदिनो एसे बागानफोर नायबाय आरो नायनानै जोबोद मोजां नांदों ओरैबायदि गिदिर ना बागाना माने बेरायख'नो हाया नै ड्रेगना माबायदि दा माने थाइबायबो आरोना फिथाइफोरा बिबारफोरा ओरैबायदि बरिया ओंखारखाबाय नोंथांमोननोबो आङो एसे दिन्थिनो लादों दा सिजोनाथ' फैखाबायानोखा ना नै माबायदि नै जा बरिया बिबारफोरा बिबारफोर ओंखारबोगासिनो आरोना दा दिन्थिलांगोन नोंथांमोननोबो नायलांबाय थायोब्लानो जाबाय माबायदि बागान बियो गिदिर नै बा ओरैबायदि गिदिर ना जा मोजां माने आरो सिस्टेमाव बरियानो गायखादों आरो बिराद गिदिरखा बागाना आङो एसे नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन आरो गायोब्ला माने बेबायदि एसे सिस्टेमाव गायनांगौ आरोना अब्लाना बिराद मोजां जायो नायलांबाय थादो आं एसे दिन्थिलांनि बागानखौहाय बिदिब्ला नायलांदो एसे बागानखौहाय नै जा मोजांखा एकदम गोजौआव माने नेट लागायजोबखानाय आरोना नङाबा बेबायदिनो दाउसिनफोर बा बायदिसिना दाउफोरा बेबायदि बानानै फिथाइ सामथाइफोरखौ ना जानो बिसोरो मोजां मोनो बेखायनो जोङो एसे सेफटिनि थाखाय नेट होनानै जों लाखिनांगोन नङाब्ला जोंहा लकसान जानो हागौ ना बागानाथ' माने ओरैबायदि मोजांखा नायलांदो नै बिराद गिदिर आरोना बागाना बिराद बरिया नायनोबो जा समायनाखा आरो माने गोगोमखा आरोना बिराद बरिया सिस्टेमाव माने नै लाइन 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 बेबायदि माने गायखानाय आरो थार लागायजोबखानाय आरोना पुरा बरिया माने सिस्टेमेटिकखा नायलांबायल' थादो नोंथांमोना नै नेट होनांगोन नेट होआबाथ' जों लाखिनो हायाना हेलौ रायजोफोर एसे नोंथांमोनाबो कमेन्ट्स खालामहरदो माबायदि नांखो आबादखौ नायनानैहाय आङो नोंथांमोना दिनैहाय एसे बे ड्रेगन आबादखौनो दिन्थिबाय आंबो नायबाय जोबोद मोजां नांदों बेबायदि नेट होजोबखानाय खरसा दङ आरो बेबायदि माने पस्टफोर लागायनायाव गोबां खरसा जायो आरो बागानखौ माने नायनानै ओरैबायदि मोजां नांखाबाय वा बागानखा बिथिंजाय दंखल दङ नै बेबायदि मटर दै नांगौब्ला आरो बिथिं लांनो हाबाय पाइप जगारफोर दंजोबखायनि बिथिं आरो बेबायदिनो बागान आरोना नै ड्रेगन फ्रुइट्स बागाना माने ओरैबायदि गुवार नायजोबनोनो हायासै आङो साफायजोबनो हाया माने मेंनाय मोनलायलायो आरोना बेरायनानै ओरैबायदि गुवारखा जा बरिया नै नैबेखिनिया माने गोदानै गायनाय बारायनानै होनाय आरोना नै बरिया बेबायदि माने सिस्टेमाव गायनाय जादों बेबायदि थार सार गोजौआव होनाय जाखादों नै नायदो आरो बेबायदि माने दुरुंफोर बेवहाय खानानै होनाय जादों नङाबा उनाव माने बियो बुरजा बारायोब्ला ना बियो थिखांनो हायै जायो बिनि थाखायनो बेबायदि सिस्टेमाव गायोब्ला मोजां आरोना जिकुनु खामानियानो बा माने जिकुनु माने आबादफोरानो जुदि माने बेबायदि सिस्टेमफोराव बानायोब्लाना बा जिकुनु खामानियानो जोङो सिस्टेमाव मावोब्ला बिराद बरिया जायो आरोना नायनोबो मोजां
आरो गार्डेनखौबो नुनायाव बिराद बरिया समायना नुयो आरोना थ' मावोब्ला माने बेबायदिनो मावनांगौ आरो थ' जोङो ओरैनो गायलाबायनानै दोनोब्ला जानाय नङा थ' जोथोन लानांगोन फांसे दंफांखौ गायोब्ला जोङो बहुत जोथोन लानांगोन आरो मेहनत खालामनांगोन ना थ' मेहनत खालामाबा जोङो ओरैनो फैसाखौ रावबो मोना नायदो नै जा बरियाखा आरोना आबादखौ नायनानै आं ओरैबायदि मोजां मोनबाय आरो गोजोनबाय माने बारिनिफ्राय ओंखारलांनो गोसो गैया बेबायदिना बिदिब्ला रायजोफोर जोंबो दा न' फारसे थांफिनदिनि आरो गोलाव खालामबाय थाला आरोना थ' नोंथांमोना माबायदि मोनखो भिडिअखौहाय नायनानै एसे कमेन्ट्स खालामहरदो बागानखौ नायनानै माबायदि नांखो ना थ' एसे कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो आरो थ' बिदिब्ला जोंबो न' फारसे थांबाय थादिनि गोलाव खालामब्ला दिनैनि भिडिअआ बेसेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबाय जानांगौ गोजोन्थों बाय बाय